खुलुमबाय लोगोफोर जों दा पुजायाव थांगासिनो धमधमायाव आमी एतिया धमधमा दुर्गा मा खेवा करिबोलै गय आसु लोगोफोर जों दा दुर्गा पुजा नायनो थांनो नागिरदों दुर्गा पुजा खुलुमनो नोंथांमोना आब'नि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामदो आमी एतिया मन्दिर पामे आरो बेसि दूर नाय जों दा धमधमा सफैबायानो नै मन्दिर मोनसे एया हल मन्दिर मोनबायानो जों नै खुलुमहैनोसै आमी एतिया सेवा करि आहिसु जों दा खुलुमनानै फैबाय एतिया आमी अकम बाजार करू जों दा एसे दखानफोराव हाबनानै बाजार खालामसै फंबाय आमी एतिया घरলৈ যাব उलाइसु जों दा न'आव थांफिननोसै स' दिनैनि थाखाय भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय थेंक्स फर वाचिं